खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि नंखाय दायाव इनकाउन्टार खालामजानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोरखारनिसिम दाबि दैखांबाय। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ थाबैनो जोंसार मोसाहारिनि नंखाय दायाव इनकाउन्टार खालामनायखौ बिजिरनांगौ होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा मा दाबि दैखांदों मिथिनानै लानि। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जोङो जोंसार मोसाहारि बिथांनि न'आव जों फैदों आरो जोङो जि समाव जाथाया जाबाय बिनि उननिफ्राय जोंनि एबसुनि जिल्ला एबसु आरो गासैबो जोङो न'आव बेहाय फैनानै बिथांमोना खबर लाफैदों आरो जों मिरुनिफ्राय माखासे जों बाहेरायाव दंहैखाय जों सफैनो हायाखैमोन। दा जों गासै बाथ्राफोरखौ जोङो मिथिजोब्बाय आरो मिथिनायनि उनाव जोङो दुखुबो फोरमायदों। फारसेथिंजाय जि खामानिखौ पुलिसा मावबाय बिनि सायाव जोङो माने अननाय भाबै बिथांमोनखौ बुथारदों एबा गावथारदों होननानै जोङो मिथिबाय आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय मानसिफोरखौ एक्सिडेन्ट जानानै हमनायनि उनाव न'नि मानसिखौ लोगो हमखांनायनि उनाव हरसेनि उनावनो अखानायै बिथांमोनखौ गावथारनाय एनकाउन्टार देखायनायखौ रावबो मिथियै थायाखै आरो जों बयबो आन्दाज हमदों जे बिथांमोनखौ माने गस्ला सोलायनायबो जों नुबाय आरो बिनिफ्राय बिथांमोनखौ एनकाउन्टार खालामनाय जाबाय। दा बिनि थाखायनो एबसुआ जोङो सिदायै बुंबाय जे बेवहाय इम्पार्सियेल मोनसे जुडिसियेल इनकुवारि जानांगौ। खारना जाबाय बावहाय बिथांमोना दायनिगिरि नंगौना नङामोन आरो बिथांमोनखौ जि जायगायाव लांदोंमोन मानो लांदोंमोन बेफोर गासैबो खोथाया माने नंखाय मोनसे लामाजों नुजानो थांगासिनो। नंखायनो जोङो फोथायनो हायिखाय दिनै बिथांमोननि सायाव जोंनो तदन्थ नांगौ आरो एबसुआ स्पष्ट भाबै बिथांमोननि जास्टिस मोननांगौनि थाखाय जों अरायसम बाथ्रा बुंलांगोन आरो जोङो न'खर फारसे जों सहाय होलांगोन। मानोना जोंनि ओनसोलाव बेबायदि इनायै माने बुथारनाय गावथारनाया माने दिनैनिल' खोथा नङा। बियो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव नैबे मोनसे फेक एनकाउन्टारा प्रथम फेक एनकाउन्टार होननानै जों बुंनो हायो। मानोना जोंनियाव गोजोन परिबेसखौ लाबोनो थाखाय जों सावरायनायनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन बिथिंनि गेजेरजों जों नाजाबोबाय थादों। नाथाय दिनै जुदि पुलिस बिफाननिफ्राय बेबादि माने दाय गैयै सुबुंखौ बेबादि माने मोनसे फान्दायनायनि गेजेरजों जुदि दिनै सोरबा गोदान आफाद दानायनि नामाव जुदि बिथांमोना बुथारजानांगौ जायोबा बियो मोनसे अननाय जाबाय आरो बिनि थाखायनो जों खावलायो जे दिनै पुलिस बिफाना बेफोर खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेयाव इम्पार्सियेल इनकुवारि जानांगौ जोंसार जनकनि केसआव। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव गासै जोंनि बर' माहारियाव जाय बिथांमोनहा सिलाय लाना सोमावफिननायनि सिन्थाधारा खालामदों जों एबसुआ बेखौबो खावलायदों जे बिथांमोनहा बे लामानिफ्राय गिदिंनानै फैफिननांगौ। मानोना गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों जों जिखि दावा खालायनांगौ आन्दलन खालायनांगौ बे मोनसे लामा आरो दिनै अस्ट्रनि आन्दलनजों जों बर' हारिया बेसेबां जुरुला जालांदों 5,000निबो बारा सुबुङा दिनै जोंहा जिउ खहा जालांबाय। दा बिनिखायनो जों आरोबाव लुबैयाखै जे बर' हारियाव बेबायदि लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि माने सिलाय भारतनि आन्दलनाव एबा नंखाय बेबायदि फान्दाय जानानै बुथार जानांगौनि लामाखौ जोङो लुबैयाखै। दा बिनिखायनो जों खावलायहरो जाय जे सोर बिथांमोना ULB बानायदों बिथांमोनहाबो सानै हयै साननांगौ जे बर' हारियाव दिनै माने बेबायदि नोंथांमोननि मुं लानानै पुलिसा षड्यन्त्र खालामनानै गोबां लाइमोनखौ गावथारनायनि सुजुगबो लानो हायो। दा बिनि थाखायनो जों खावलायबाय जाहाथे नोंथांमोना बे लामानिफ्राय गुरायबोनांगौ आरो दिनै बे मोनसे फोरमान जे बर' हारियाव बेबादि मोनसे सुजुगखौ होनाय लोगो लोगो गुबुना बेबादि गाज्रि सुजुग लागोन। दा नंखायनो दिनैनि बे समाव जोंनो जास्टिस मोननांगौनि थाखाय दिनै जोङो जोंसार मोसाहारिनि न'आव फैनानै जों बेखौनो फोरमायगोन जे बर' हारियाव जों आरोबाव जोंसारमोन बादि आरोबाव जनकमोन बादि सोरबा बेबादि फान्दायनानै गावथारजागोन जों बेखौ खुनुदिन लुबैया आरो जों अरायसम गोजोनखौ लुबैयो आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि उनाव गोजोनखौ मदद होनानै जों बायदि रोखोमनि हाबाफारि लानानै समाजाव खामानि मावगोन आरो अरायसम खामानि मावलांगोन। बिथांमोननि अनगायैबो मैया दाखालिनिफ्राय बिनि सायाव मा फोरमायनो सानदों? दा जोङो थांनाय हरनिफ्राय माखासे सिटुवेसनखौ जों एबसुआ स्टाडि खालामदों। टिपकाय परबतजरायाव टिपकाय थानानि सिङाव बे ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि जादों। हरनि गेजेराव रायजोफ्रा ओंखारनानै थाना घेराव खालामनाय जादों। जोंनि एबसुनि सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोनबाय जाय बिथांमोनहा माने बै सेंग्रासाखौ माने पुलिसा लिंनानै लांदों आरो हमना लांनाय बादि थानायाव दोनहैदोंमोन। बिनि उनाव रायजोफ्रा थाना घेराव खालामनाय एबसुनि सुबुंफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा रायलायहैदों। दा दिनै जों मिथिनो मोनदों जे बिथांमोनहा ULBनि नामाव बिथांमोनखौ माने फन नाम्बार मोन्दों, फन रायलायनाय खबर मोन्दों, मा मोन्दों होननानै दिनै बिथांमोनखौ माने न'निफ्राय आनज्रायना लांनाय जादोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना सासे फरायसाखौ हगार हरबाय। नाथाय दिनै जोङो बिनि उनाव जों बेखौनो सांग्रां खालामनो लुबैदों जे दिनै जोंनि जोहोलाव लाइमोन सेंग्राफ्रा माने ससियेल मिडिया आरो खौरां बिलाइ बायदिसिना बिथिङाव मबाइल दं होननानै बायदिसिना बिबुंथि होनाय, सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिनाय, सोरबा आफादखौ सोंखारिनाय,
सोरबा सरकारखौ सोंखारिनाय सोरबा आफाद दानायनि मुङाव सोरजोंबा रायलायनाय बेफोर गासैबो माने खोथाया दिनै माने रावनिफ्रायबो राव बारग'ना थांनो नागिराखै दा ओंखायनो जों खावलायगोन जाहाथे बैबादि फरायसा सासेया दिनै पुलिसजों बोखाना लांजानायनि आन्दोआव निस्सय माबा मोनसे बेवहाय जाहोन दङ होननानै पुलिसा जोंनो फोरमायहरदों दा ओंखायनो जाय फरायसाया दिनै गबोफिनबाय बिनि उनावबो जों मिजिंथियो जाहाथे रावबो जाहाथे बेबादि लोब्बा दाजाथों आरो फारसेथिंजाय पुलिस बिफानखौबो जों खावलायगोन जे बिथांमोना बेबादि जोंनि माखासे फरायसुलि बिथांमोनखौ बेबादि सन्देह खालामनानै जाहाथे सोङा हौवा न'निफ्राय लांनानै थानायाव हाराहास्ति खालामनाय बा गुबुन फारसेथिंजाय रायजो राजाफोरखौ हन्थेकाव खोलैनाय बेबादि खामानिखौ दाबावथों दा बेनिखायनो जों एबसुआ बिनि सायाव रायजोखौबो सांग्रांथि होबाय आरो जाहाथे प्रसासन आरो पुलिस बिफानखौबो बेयाव सांग्रां जायो जों बेखौ खावलायबाय जोंसार मुसाहारिनि एनकाउन्टार जोंनि दाबिया जों मैयानो फोसावदों आरो जोङो बावहाय इम्पार्सियेल मोनसे जुडिशियेल इनकुवारि जानांगौ होननानै आसाम सरकार आरो जोङो सरकार बिथिंजों खावलायबाय आरो इन्डियान गभर्नमेन्टनि जे बे होम डिपार्टमेन्ट जों बावहाय लिरगोन जे बिथांमोना बेहाय इम्पार्सियेल इनकुवारि खालामनांगौ मानोना जि घटनाया जाबाय बावहाय माने टटेलि मोनसे इनहिउमेन आरो टटेलि मोनसे हिउमेन राइट्स भायलेसन जादों आरो बेवहाय दिनै तदन्त जानांगौनि थाखाय हिउमेन राइट्स कमिसनावबो जोङो खामानि लिरनानै बेवहाय जोङो केस फाइल खालामलांनायनि राहाखौ जों लागोन आरो बिनिखायनो एबसुआ बे फारसे स्पष्ट जे जेरावहाय इनहिउमेन जेरावहाय माने हिउमेन राइट्स भायलेसन जागोन जों बिनि थाखाय गसंथागोन